खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ गुवाहाटीआव एकाडेमिक रिसार्च एन्ड केरियार इनफरमेशन सेन्टारनि बिल्डिं गायसनदों। आसाम मेघालय सिमाजों आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनाय गंनै गारिखौ जब्द खालामनो हादों। नानी अफ'खौ बीजेपी एसटी मोर्चानि लेङाइ आफादगिरि महरै थिसनबाय। मणिपुराव फरायसालि आरो हस्पिटालनिफ्राय सिगे सग' खालामनानै रां दाबिनायाव लोब्बा थानाय सानै केडारखौ खादों। सिलचराव रां जाख्ल'नानै सासे मावख'गिरिया हमजादों। हाग्रामा महिलारिया फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि उनाव चिफ जागोना रोखा बुंदों नब कुमार सरनिया। तिनसुकियायाव पुलिस इनकाउन्टार। कंग्रेसनि गोरोबथाखौ नेवसिदों हाग्रामा महिलारिया। गवालपारायाव सिनाय मोनि गिख्रंथाव बेमार, सा 14 सुबुंनि जिउ गोमाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो गुवाहाटीआव मिरु आफादनि नैथि मावख' गायसंनो थाखाय गरसु बेतकुसिनि आहमगावआव 2 बिगानिबो बांसिन हा थिनानै दोनबोदोंमोन। बेखौनो दिनै बर' फरायसाफोरजों लोगोसेनो गोग्लैसोनाय ट्राइबेल फरायसाफोरनि इयुननि गोजों जिउखौ हास्थायनानै मुगाजों गोरोबहोनो हानाय लेखायै एकाडेमिक रिसार्च एन्ड केरियार इनफरमेशन सेन्टार बिबुंजों फसंथाइनि गाहाय खुन्थियाखौ गायसनग्रोदों आरो हाखौ फुजिग्रोदों। गाहाय खुन्थियानि हाखौ होजेनो आसामनि सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ। बाउन्डारि वालनि गायसनथाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मिरु एबसुनि बिबानगिरिफोर आरो मन्त्री उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। लोगोसेयैनो अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य काक्लारि, एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि अनसुला बड'सा, गुवाहाटी इउनिभार्सिटि पगलर बिफाननि गाहाय डक्टर अनिल बर', बर' थुनलाइ आफादनि बारग' लोगो आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि, बिश्वेश्वर बसुमतारी, बारग' नेहाथारि बिष्णु बसुमतारी आरो नेहाथारि डक्टर प्रणब ज्योति नार्जारियाबो बाहागो लानायजों लोगोसे क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, गवालपारा, साउथ कामरुप आरो कामरुप जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। आसाम मेघालय सिमानि जराबाद तिनालि ओनसोलाव अपारेशन खालामनायाव दिनै फुंनि समाव जराबाद पुलिसा रेजिस्ट्रेशन नम्बर AS01 RC 2844 गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गासै 26ता जिउ गोनां मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। जब्द खालामनो हानाय मोसौजों लोगोसेनो गारियाव गाखोनाय फकीर आली 36 बोसोर, दानेश चौधुरी 37 बोसोर आरो फकीहुल इस्लाम 24 बोसोर होनानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मोसौफोरखौ आयेनारि बेरेखायै फोरमानलाइ गैयालासेनो दैथायहरनाय जादोंमोन, जायनि थाखाय सोरखारि मावफारियाफोरा गारि आरो मोसौफोरखौ जब्द खालामनानै आयेननि गेजेरजों थार बिजिरनो थिरांथा लानाय जायो। बेनि अनगायैबो जराबाद लिंक र'डआव गंसे रेजिस्ट्रेशन नम्बर AS01 KC 9256 कन्टेनार गारिखौबो लाखिनानै सिग्रोमनायाव गासै 30 जिउ गोनां मोसौफोरखौ जब्द खालामनो हाबावनाय जादों होननानै मिथिहोदों। बेजों सोमोन्दो थानाय मोसौ फालांगि इमान आली 36 बोसोर आरो शफिकुल हक 30 बोसोर होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोसौखौ मेघालयनि बर्निहाट फारसे लांनो नागिरदोंमोन होननानै सिमान लादों। बेफोर मोन्नैबो जाथायखौ आयेननि गेजेरजों बिजिरनो पुलिसनि आवथायाव लानाय जाबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि सोरखारि मावफारियाफोरा सिमायाव बेबायदि आयेनारि बेरेखायै फालांगि खालामनायनि फारसे बांसिनै नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि थागिबि नानी अफ'खौ गोदान दिल्लीयाव बीजेपी एसटी मोर्चानि मिरु लेङाइ आफादगिरि महरै थिसननाय जाबाय। नानी अफ'आ बे बिबानाव थिसनजानायनि थाखाय बीजेपीनि मिरु आफादगिरि JP नाड्डा आरो मिरु गाहाय नेहाथारि BL सन्तोषनिसिम साबायखर बावनाय जायो आरो जयैनो लोगोसे खामानि मावलांनो सत बांसाबो लानाय जायो होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि नानी अफ'आ गिबिसिन अरुणाचल प्रदेशनि दैदेनगिरिमोन।
जाय BJP SD मर्चानि लेङाइ आफादगिरि महरै थिसनजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नानि अफवा BJP SD मर्चानि मिरु आफादगिरि समीर अरावनजों थिसनजानाय जादों होननानै मिथिनो हादों। मणिपुर रायजो इम्फलनि सोनाब ओनसोलाव सिगि सग' खालामनानै रां दाबिनाया बारानिफ्राय बारा जानायखौ नोजोर होनानै मणिपुर पुलिसा बुधबारखालि उदखारि आफाद KCPनि सानै केडारखौ खादों। हमजानाय सानै केडारनि सासेखौ जोमनाम अरविन्द उर्फे मांगानसा सिंह 26 बोसोर आरो गुबुन सासेखौ अयनाम राकेश मैते होननानै सिनायथि होदों। बिसोर सानैखौबो इम्फलनि माखासे ओनसोलाव थानाय प्राइभेट फरायसालि, प्राइभेट हस्पिटाल आरो माखासे इथा बानायग्रा जायगाफोराव सिगि सग' खालामनानै रां दाबिनायाव लोब्बा दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर सानैनिफ्राय गंनै मबाइल फन, गंनै आधार कार्ड, गंसे साखा खबब्रै गारि आरो माखासे नोगोद रां जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। बे समाव बिसोरनि बेरेखायै एजार होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। बराक सेरफाङाव सिलचर डेभेलपमेन्ट अथरिटि मावख'नि अभिजित खारखौ 15,000 रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसा एरेस्ट खालामदों। पुलिसनि एन्टि कारापसन ब्रान्चआ मावख'गिरि अभिजित खारखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव मावख'नि ड्रयाराव सिग्रोमनानै पुलिसा बेनिफ्राय 38,500 रां मोननो हाबावदोंमोन। बेनि उनाव आरोबाव पुलिसा जेब्ला मावख'गिरि अभिजित खारखौ लानानै बिनि थाग्रा न'आव सिग्रोमहैयो अब्ला आरोबाव 12,60,890 रांखौ जब्द खालामनो हाबावदों। बेबायदिनो पुलिसा गासै 12,99,390 रांखौबो सिजार होनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मावख'गिरि अभिजित खारा सासे सुबुंनिफ्राय NOC हरनायनि मुङाव 15,000 रां दाबि खालामदोंमोन आरो बेबायदियैनो गोबां सुबुंनिफ्राय रां लानानैसो खामानि मावोमोन होननानै मिथिनो हादों। दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय KBK मावख'आव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि MP नबकुमार सरनियाया मोनसे हानजायारि सावरायमेलाव नुजाथि फैनानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बेरफ्रुसार बिबुंथि होयो। फैगौ MP बिसायख'थियाव बिजाथि गेलेगोना रोखा आरो नबकुमार सरनियानि SD फोरमान बिलाइखौ दाननो हाया होननानै फोरमायदों। लोगोसे बर' अबर'नि राजखान्थिखौ UPPL राजखान्थि हानजायासो खालामो, नबकुमार सरनियाया खालामा होननानै बुंथिदों। प्रमद बर', UG ब्रह्म, राजुकुमार नार्जारि, खाम्फा बरगयारि फैब्लाबो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव देरहानो हाया होननानै बुंथिबावो। लोगोसेनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया BPFनिफ्राय बिजाथि हिसाबै गेलेयोब्ला बरायगोन होननानैबो बुंबावो आरो फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिनि उनाव हाग्रामा महिलारिया चिफ जागोना रोखा होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंथिबावदों नबकुमार सरनियाया। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। बे खेबाव तिनसुकिया पुलिसा सासे सिखावखौ इनकाउन्टार खालामदों। तिनसुकिया आरो माकुम नोगोराव गोलाव समनिफ्रायनो बायदि बायदि सिखाव दाखाथि खालामनानै रायजो राजाफोरखौ उन्दुनाय गैयै खालामहोनाय आरो पुलिस बिफानखौ मेगनाव हाद्रि सारबोनाय मुन्ना साहा मुंनि वान्टेड सिखावखौ पुलिसा इनकाउन्टार खालामदों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि हराव माकुम नोगोरनि गंब्रै गलायाव दाखाथि खालामदोंमोन मुन्ना साहाया। बे दाखाथिनि बागै खौरां मोननायनि उनावनो तिनसुकिया राइडार पार्टीनि मदद होनायाव तिनसुकिया सदर पुलिसा थानानि OC आरो माकुम थानानि OCनि दैदेननायाव जथाय अपारेशन खालामनानै दिनै सोरांसे समाव कसारी गामिनि सिखाव मुन्ना साहाखौ हमनो हायो। नाथाय हमजानायनि उनावबो मुन्ना साहाया पुलिस जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसा हमथानानै लाखिनो थाखाय गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव मुन्ना साहानि आखि आथिङाव गुलि नाङो आरो गोब्राब जोखोम जायो। ओरैहाय आथिङाव गुलि नांजानानै जोखोम जानाय मुन्ना साहाखौ पुलिसा फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव लानानै थाङो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। कंग्रेसनि गोरोबथाखौ नेवसिगारदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव कंग्रेस आरो BPFआ जयै बाहागो लागोन होननानै खौरां बिजोङाव गोसारनाय खौरांखौ थारलायै नेवसिगारदों हाग्रामा महिलारिया। बेजों लोगोसे जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिङैनो बादायगोन होननानैबो रोखायै बुंदों। बबेखानि सोरबाया सोरजोंबा सावरायनाया, जथुमनाया बेयो गावबा गावनि बाथ्रा। आं गनायथि होआखै, दोलोनिफ्राय बिबानबो होआखै। बिसोर माबा मोनसे गुबुन जाहोनाव सावरायनो हागौ।
सावरायज्लायोब्ला आंसो सावरायगोन दोलोनि आफादगिरिया आंसो होननानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी फानबारियाव BPFनि मानास सेरफां ब्लकआव बुथ मावथिफोरजों सावरायज्लायनाय हाबाफारियाव बाहागो लानाय समाव खौरांगिरिया कंग्रेस आरो BPFनि गोरोबथानि बागै हाग्रामा महिलारिनियाव सोंथि सोंदोंमोन, जेराव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया कंग्रेस BPFनि गोरोबथाखौ थारलायै नेवसिगारो आरो जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव BPFआ हारसिङैनो बाहागो लागोन होननानै बुंथियो। बबेखानि बिसायख'थिनि खालार फोसावनायनि साननै उनावनो BPFआ बिजाथि मुं फोसावगोन आरो क'क्राझार बियाबाव BPFआनो देरहागोन होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। गवालपारा जिल्लायाव गिख्रंथाव थासारि। सिनायमोनि बेमारखौ लानानै गवालपारा जिल्लानि दारखा गामि पन्चायतनि बेन्दोंआव थानाय माखासे गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिदों। जन्दिस बायदि रोखोमसे नाथाय सिनायमोनि बेमारा गाग्लोबगासिनो दारखा गामि पन्चायतनि माखासे गामियाव आरो बे सिनायमोनि बेमारजों गोबांसा सुबुङा जिउ गोमाबाय। रिपर्ट बायदिब्ला 1 नं बरजरा, नदियापारा, बामुनदाङा, द'आपारा, महायपारा, थिलापारा आरो सट दामाल गामियाव थांनाय बोसोरनि डिसेम्बर दाननिफ्रायनो बै सिनायमोनि बेमारा गाग्लोबदों आरो दासिमबो बे बेमारजों सा 14 सुबुङा जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्लानि बे गिख्रंथाव खौराङा सावस्रि बिफानखौबो साननो गोनां खालामदों। बेजों लोगोसे गामिनि रायजोफोरा बाहायनाय लोंग्रा दैनि थाखायनो बे सिनायमोनि बेमारा सोमजिनो हागौ होननानै सावस्रि बिफाना सन्देह खालामदों। बबेखानि सावस्रि बिफाना आनजाद नायनो थाखाय दैनि सेम्पुल लाबाय आरो ओनसोलनि रायजोफोरखौ सांग्रांथियारि सुबुरुन होदों होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।